खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन BTCनि थार्ड ग्रेड ग्रेजुवेट लेभेल पस्टनि रिटेन आनजादनि फिथाइखौ फोसावनानै होबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिजों 2025 मायथाइनि 15 जुनाव खुंजानाय आनजाद BTCनि थार्ड ग्रेड ग्रेजुवेट लेभेल पस्टनि रिटेन आनजादनि फिथाइखौ फोसावनानै होबाय गासै 2320 बिजाथिफोरा सायख'जादों कम्पिउटार प्रफिशिएन्सि टेस्ट आरो अरेल इन्टारभिउआ उननि समाव जागोन बेखौ CSBआ मिथिहोगोन होननानैबो मख'दों फोरोंगिरिनि साख्रियाव थिसनथाइ होनायनि उनाव VCDC सेक्रेटारि आरो हाग्रा बिफानाव थिसनथाइ होनायनि उनाव दा BTCनि थार्ड ग्रेड ग्रेजुवेट लेभेल पस्टनि रिटेन आनजादनि फिथाइखौ फोसावनानै होबाय BTCआव बिसायख'थिनि थाखाय हेलिकप्टार बिरजेनबाय BTCआव BJP UPPL आरो BPF बे मोनथाम राजखान्थि दोलोआ बे समाव गोख्रों आरो गासैबो दोलोआनो 1 नाम्बार अदेबानि BPFआबो गावनि दोलोखौ 1 नाम्बार होनानै दाबि खालामो BJP आरो UPPLआबो गावनि दोलोखौ 1 नाम्बार होनानै दाबि खालामो थिग बेबायदिनो BTCआव गोहो दिन्थिनायनि बादाबादि जागायबाय BPFनि उनाव UPPLआबो मैया क'क्राझार जिल्लायाव मोनजिनै बियाबखौ जयै लानानै हानजा सुरनाय हाबाफारि लादों जेराव हाग्रामा महिलारियाबो मैयानि सानाव पर्बतझरायाव फोसावदिं मेल खुंदों जेराव हेलिकप्टार बिरहोजेनबाय बिथांनि अनगायैबो हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो हेलिकप्टारजों फोसावदिं मेल खुंदों क'क्राझार जिल्लानि सालाकाथिनि कालिपुखुरियाव बिथाङा फोसावदिं मेल खुंदों आरो दिनै पर्बतझरायाव फोसावदिं मेल खुंगोन गिबि मन्थ्रि बिथाङा गोजोन खौसेथिखौ बिथा खालामनानै हानजा सुरदों UPPL राजखान्थि दोलोआ क'क्राझार जिल्लानि मोनजिनै बियाबखौ जयैनो लानानै हानजा सुरदों मैयानि सानाव जेराव रोजा रायजो राजाफोरा लोब ओंखारबोनानै बाहागो लाफैदों आरो UPPL राजखान्थि दोलोखौ मदद होफैनायखौ नुनो मोननाय जादों क'क्राझार जिल्लायाव मोनजिनै बियाबनि मादाव मोनजिनै बियाबावबो देरहागोन होननानै दाबि खालामबाय प्रमद बर' बिथाङाबो जों क'क्राझाराव गोजोन लुबैयो आइजोफोरा गोजोनखौ लुबैयो गोदान जोलैफोरा गोजोनखौ लुबैयो बयनोबो गोजोनखौ नांगौ आरो अराय गोजोनखौ नांगौ होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा गोजोन खौसेथि थायोब्लासो जों जौगायो होननानैबो फोरमायथिबाय बिथाङा बे 5 बोसोराव गोजोन लाबोनायनि थाखाय समाज रांखान्थि आरो सोलोंथाइजों लोगोसे गुबुन बिथिङाव जौगानाय फैदों होननानैबो फोरमायथिबाय प्रमद बर' बिथाङा ओजोंहाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो गोख्रों जादों गुबुन दोलोनिया जिल्ला आरो महकुमाखौ लानानै जेसेबां सुबुं थुबुर जादों BJPनिया मोनसे बियाबावनो बेबायदि जादों जेराव BJP थांदों बेयावनो गोबां रायजो राजा फैदों होननानैबो फोरमायथिबाय गिबि मन्थ्रि बिथाङा आरो दा BTCआव रायजो राजाया सोलायनाय बा परिबर्तन हास्थायदों BTCआव ओनसोलारि दोलोआ गोबां सालायबाय दा हादरारि दोलोखौ सालायनायखौ लुबैदों होननानै फोरमायथियो गिबि मन्थ्रि बिथाङा VCDCनि सेक्रेटारि आरो हाग्रा बिफानाव साख्रि थिसनथाइ होनायाव जाख्ल'नाय जानायनि गोबां अजद थिखांनायनि सायावबो गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथियो दि बेबायदि जानायनि थाखायनो रायजो राजाया VCDCखौ नासयदों जाहाथे जायनो बिनो VCDCआव मोना बेनिखायनो बिसायख'थि जानो नांगौ आरो आसामनि साख्रियाव जेरैबायदि गोग्गो थिसनथाइ जायो थिग बेबायदिनो BTCआवबो आरोबाव गोग्गो थिसनथाइ जानो नांगौ होननानै बुंथियो गिबि मन्थ्रि बिथाङा UPPL राजखान्थि दोलोआ मोनजिदाइन बियाबनि थाखाय बिजाथि फोसावनानै होबाय नाथाय माखासे बिजाथिफोरखौ लानानै गोजोननाय गैया UPPL दोलोनि मावथि दैदेनगिरिफ्रानो जायनि थाखाय बिजाथिफोरनि मुं फारिलाइ फोसावनायनि उनावनो UPPLनि गोबां दैदेनगिरि आरो मावथिफोरा दोलोबो एंगारबाय जेरै UPPLनि माखासे दैदेनगिरिफोरनो मुसलपुर बियाबाव राकेश ब्रह्मखौ नाङा भेरगाव बियाबाव दावबायसा बर'खौ नाङा आरो कसुगाव बियाबाव उखिल मुसाहारिखौ नाङा थिग बेबायदिनो आरोबाव दा हरिसिंगा बियाबाव MCLA सन्जय सेरगियारिखौ नाङा होननानै बुंथिफैबाय UPPL राजखान्थि दोलोनिनो माखासे मावथि आरो दैदेनगिरिफोरा बिथांनि आखल आखुखौ मोजां मोनैनि थाखायनो बिथांखौ बिजाथि महरै नाङा होननानै फोरमायथिबाय हरिसिंगा बियाबनि UPPLनि माखासे मावथि आरो दैदेनगिरिफोरा रायजो राजाया गोबां खस्थ' खालामनानै सन्जय सेरगियारिखौ MCLA देरहाहोदोंमोन नाथाय
MCLA बिथांनि आखल आखुखौ मोजां मोना, रागा खरा आरो सुबुंफोरखौ अपमान खालामो, जायनि थाखाय रायजो राजाया दुखु मोननानै दङ। बेनिखायनो जुदि सन्जय सरगियारिनो UPPL निफ्राय हरिसिंगा बियाबाव टिकेट होयोब्ला गोबाङानो दोलो एंगारगोन। बे रोखा आरो UPPL दोलोआ हरिसिंगा बियाबाव जेनगोना रोखा होननानैबो फोरमायथि। बेनिखायनो हरिसिंगा बियाबा जाहाथे गुबुननि आखायाव थाङा, टिकेट हास्थायनाय लिटुन दैमारि, हेमेन बसुमतारी, रबीन्द्र बाग्लारी आरो जसि खाख्लारि बिथांमोननि मादाव सासेनो होयोब्लानो जागोन आरो साब्रैनि मादाव सासेखौ सायख'योब्लानो रायजो राजाया गोजोनगोन। नाथाय जुदि MCLA सन्जय सरगियारि बिथांनो टिकेट होयोब्ला रायजो राजाया थानाय नङा। जोंनो मोजां बिजाथि नांगौ होननानै दाबि खालामो UPPL दोलोनि माखासे मावथि आरो दैदेनगिरिफोरा। पर्बतजरा बियाबाव BPF दोलोनि जथुम्मा। बे बिसायख'थियाव गिबियै हेलिकप्टारजों थांबाय हाग्रामा महिलारिया। प्रमद बर'आ मिसलिया गोबां नंखाय खोथा बुङो होननानै आसि दिन्थिबाय हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो बे 5 बोसोराव बिथांमोननि MCLAफोरा रायजो राजाखौ सेस खालामबाय। UPPLआ रायजो राजानि सिगाङाव नंखाय रादाय होयो, नाथाय खामानि मावा। बेनिखायनो रायजो राजाया बेनिफ्राय उदां जानो लुबैबाय होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। बिथांनि अनगायैबो BPF दोलोनिफ्राय UPPLखौ सोंखारिनानै बुंथियो दि UPPL दोलोआ सोलायनायनि मुङाव बर'फोरनि न' सिफायदों, नखर नखर साख्रि होनो रादाय होदोंमोन, बेयाव फेलें जादों। सुइजारलेण्ड बानायनो रादाय होनायावबो फेलें जादों आरो बे 5 बोसोराव मिशन भिजन बुङै बुङै आरो फेस्टिभेल खुंनानै बारहोबाय। 6.3 दफानि गेजेरजों फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि खोथा दंमोन, नाथाय बेयावबो फेलें जादों होननानै आसि दिन्थियो। आरो दा गासै BTCआवनो BPFनि दोहौ फैदों, बेखौ रावबो होबथानो हाला। UPPLनि दैदेनगिरिफ्रा बिबान एंगारगासिनो दङ। बिथांमोनखौ दोलोआ बुजायनानै लाखिनो हायाखै होननानैबो बुंथिबाय BPF दोलोनिफ्राय। हाजोनिफ्राय गेदेर गेदेर अन्थाइ गोग्लैसिनायनिफ्राय खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों आर्मि जवानफोरा। अरुणाचल प्रदेशनि सोनाब कामें जिल्लानि सापर पद्मा र'डआव जादों गिख्रंथाव हा गिसि गानाय जाथाय। आर्मिनि गारियाव गेदेर गेदेर अन्थाइया गोग्लैसिनदों, जायजों आर्मि जवानफोरनि गारिया थेर बेथेर जानायजों लोगोसे माखासे गारियाबो थेर बेथेर जानो गोनां जादों। जाथाय जानाय समाव अखा हायाखैमोनब्लाबो माखासे सान सिगां गोबां अखा हानायनि जाहोनाव हाजोनि हाया गुरै जानायनि थाखायनो हरखाबै लामाजों गारि खारफुबाय थानाय समावनो हाजोनिफ्राय गेदेर गेदेर अन्थाइया गोग्लैसिनदों, जायजों गारि मटरा थेर बेथेर जाजोबनो गोनां जादों। आरो बे जाथायाव आर्मि जवानफोरा जिउ रैखा मोननो हानायजों लोगोसे गोबां सुबुंफोरानो जिउ रैखा मोननो हादों। अब्लाबो आर्मि जवानफोरनि जिपसि गारिया थेर बेथेर जानायजों लोगोसे दावबायारिफोरनि माखासे गारिफ्राबो गेरेबजोबनो गोनां जादों। बनसुजों लोगोसे गुबुन गुबुन आफादा दिनैनि सानाव धरना होगोन। BTC सेक्रेटारियेट गेटनि लांगोनायाव बा मोखाङाव फुंनि 10 रिंगानिफ्राय 12 रिंगानि गेजेराव धरना होनाय जागोन। फोरमायथिनो गोनांथि, थांनाय साननैसो सिगां BTCआव साख्रिनि थिसनथाइ होनाय जादोंमोन। VCDC सेक्रेटारिजों लोगोसे हाग्रा बिफानाव साख्रियाव थिसनथाइ होनाय जादोंमोन, जेराव गोबां जाख्ल'नायनि अजदबो सिखांनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बे अजदखौ लानानैनो बनसुजों लोगोसे गुबुन गुबुन आफादा दिनै धरना होनाय हाबाफारि बानजायदों। क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय JD र'डनि BTC सेक्रेटारियेटनि गेटआव दिनै धरना होनाय हाबाफारि बानजायदों। बिथांमोनहा फुंनि 10 रिंगानिफ्राय 12 रिंगानि गेजेराव धरना होगोन। बनसुजों लोगोसे माखासे आफादफोरा। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव OCT मेसिन सौफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्ल'क'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। OCTनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्ल'क'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविन्द आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमलजी आरो टपिकल पेक सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी पेक सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 69009499
डाबल खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।